खुलुमबाय। रिलाइम निउज 24 नि स्टुडिअ रादाबखौ फरायदों आं प्रिया बसुमतारिया। गाबोन बिटिसिनि चिफनि बिबानखौ इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ कक्राझाराव समायखिरा लासिगोन। आसामनि गभर्नर जगदीश मुखीआ बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिसिम लाइजाम हरबाय। गाबोननि जानो गोनां समायखिरा लानाय हाबाफारिनि थाखाय कक्राझाराव थाग-थियारि खालामगासिनो दङ। मख'नो गोनांदि बिटिसि सरकारखौ दागोन बिजेपिनि हेफाजाबाव इउपिपिएल हान्जाया इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल आरो बिजेपि सरकारजों थाफागोन जिएसपिनि सासे बिजाथि। प्रमद बर'नि समाय लानाय हाबाफारियाव बिटिसिनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय राइजोफोराबो बाहागो लाफैगोन। भारत हादराव सोलिबाय थानाय आबादारिफोरनि सोमावसारनाया दिनै 19 सानाव आगान होबाय। बे सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोगासिनो। दिनै फुंबिलिनि 8 रिंगानिफ्राय जागायनाय बे सोमावसारनाय हाबाफारिया 5 रिंगासिम थागोन। मिरु सोरखार आरो आबादारिफोरनि गेजेराव गोबां बार रायज्लायलायनाय जादोंब्लाबो फेलें जानायखौ नुनो मोन्दों। कर'ना बिजानुनि साग्लोबसारनाया बुहुम नाङैनो गोबां खहा जाबोदों। बेबायदिनो गोबां नाजानायनि उनाव कानाडा आरो ब्रिटेन हादोरनि उनाव आमेरिका जुथाइ हादोराबो कर'नानि भेक्सिन फाइजारखौ बाहायनो गनायथि होबाय। रादाब फरायनांगौआ एसेनोसै। गोजोन्थों।